खुलुमबाय, आं उदांस्रि मोसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 22 मार्च 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड वाटार डे महरै फालिनाय जायो। 1993 मायथाइनिफ्राय बोसोरफ्रोमबो 22 मार्च खालि खुंजानाय वर्ल्ड वाटार डेआ गोदै दैनि गोनांथिनि सायाव नोजोर होनानै मोनसे बोसोरारि जुथाइ हादोर फालिनाय जायो। वर्ल्ड वाटार डेखौ गोग्गो दै मोनालासे थाग्रा 2.2 बिलियन सुबुंफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय बाहायनाय जायो आरो बेयो मुलुगनां दैनि आंखालजों जुजिनो थाखाय राहा लानो थाखायबो बाहायनाय जायो। आरो दिनैनि सानावनो बिहार रायजोखौ दानायनि थाखाय 22 मार्च खालि बिहार सान हिसाबै फालिनाय जायो। बे सानाव इंराजफोरा 1912 मायथाइयाव बेंगलनिफ्राय बिहार रायजोखौ दादोंमोन। बे बोसोराव 110थि बिहार सान हिसाबै फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल गुफ अफ डे, ग्रेफिन्डर प्राइड डे आरो बाभारियान क्रेफ्ट्स डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।